अमा केजि 300 बेदरा मोजां ना बरिया लांदो सेरसेसो सांना दे 200सोनिल' हर माहाय मोदोमखौ नायना हरलाय आनै लाफाखौलाय बेसेनि हरदों 10 थाखा मुथा नैसो लांदो दे होमबालाय मुथानि हरदो 20 थाखानि नै फिफा साया लोंदो बाबा माने सा मबाइल गेलेयो नोंलाय दसे दोन मबाइला गोथार बाइबेलाव लिरनाय दङ जेब्ला जोबनाय बोथोरा सफैगोन बै समाव सानै मानसिया हायाव लोगोसे खामानि मावगोन नाथाय सासेया लांजागोन आरो गुबुन सासेया गालांजागोन सानै हिन्जावफ्रा लोगोसे जाथा होख्रेमगोन नाथाय सासेया लांजागोन आरो गुबुन सासेया गालांजागोन मामा बाबायालाय बहा थांखो बेयावनो दं माथो मा थांखो बाबायालाय जोंजोंनो दंमोन माथो जिरायनानै बोरो जियाल'सै माथो मा जाखो बाबा बोरोथो नोंफायालाय बोरो बाबायालाय बोरो Apa? Ang ini Fatima apa? Ang ini tanpa nunjuk kosan ayah siapa? Aku ni mah apa? Aku ni mah. Wah, ini bunya जाफुंमारबायसो आंनि नायनो पापिटार आं नोंजों थांफानो जोगो जायाखिसै आंखौ निमाहा होदो फायसो आंखौ निमाहा होदो John, John, नोङो नुनायफोरखौ नों लिरदो आरो बेखौ एफेसास, स्मरना, पेरगामम, थुआतिरा, सार्डिस, फिलाडेल्फिया आरो लाउडिकिया बे गंस्नि मण्डलिफोरनो हरदो नोङो दागि जन आंनो अनजिमा गैयै गोथाङा आङो थैबायमोन नाथाय आङो दा अरायबो गोथाङै दं थैनाय आरो गोथैफोरनि संसारनि सायाव आंहा एखतियार दं बेनिखायनो नोङो जेखौ नुदों
दा जानाय आरो बिनि उनाव जागोन मानिखौ लिरनानै दोनदो। आंनि आगदा आखायाव नुनाय टर्चनि हाथरखिफोर आरो गंस्नि गासानि ओंथिया बेनो। टर्चनि हाथरखिया गंस्नि मण्डलिफोरनि आरफफोर आरो गंस्नि गासाया गंस्नि मण्डलिफोर।
Godan Jerusalem oंखारबोगोन बे जिबननि उनाव इसोरनि बादि सोलिनायफ्रासो